हेल' गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनथाम गोदान सायरि लानानै फैदों। सायरिखौ लिरनानै हरदों बबिता ब्रह्मआ डिस्ट्रिक्ट लखिमपुरनिफ्राय। ओमफ्राय नोंथांमोनाबो सायरि लिरना हरनो हागोन। आं डिसक्रिपसनाव आंनि इन्स्टाग्रामनि लिंकखौ होनानै दोनगोन, नोंथांमोना बेयाव हरनो हागोन। आरो ओमफ्राय गोबाङानो लिरनानै हरो, ओमफ्राय किसुमान माने आं खायनैसोनिखौ माने एसे बुंनो थाखाय उसुबिदा मोनो, बिनिखायनो खायनैसोनिखौ बुंनाय जाया आरोना। नोंथांमोना रिकुवेस्ट खालामहरबाय थायो। नोंथांमोना जुदि मोजाङै लिरना हरोबा आं आंनि चेनेलाव आपल'ड खालामनो थाखाय जेब्लायबो रेडि आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हरोब्लाथाय एसे मोजाङै लिरना हरनो नाजा। ओमफ्राय एसे जुदि बेलेग माने माबा जायोबाबो आं बेखौ माने एसे कारेक्सन खालामनानै होनो नाजागोन। नोंथांमोना बिथांमोन लिरना हरनाय सायरिखौ बबे मोनसेखौ बांसिन मोजां मोनो कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। थौदो बिदिब्ला दिनैनि बे बिथां लिरना हरनाय सायरिखौ खोनासंनोसै। नोंखौ मोजां मोननानै ना आंनि मेगनाव मोदैनि निजोरा, जुजाइनि अर आंनि बिखायाव गाब्रबाय आं दिनै गोथौ हाखराव, हमदांस'हायै नोंनि नंखाय मोजां मोननायाव। ओइ सना, होनो हागोन ना नों आंनो सोंनायनि फिननाय? सैथो नंगौना नङा नोंनि मोजां मोननाय? दानो मिनिहोनाय, दानो गाबहोनाय, बे माबायदि मोजां मोननाय? ना अननाय ना साजा होनाय? दानो नुजानाय दानो गोमोरनाय, ना नोंना थांखिया आंखौ फाग्ला खालामनाय? ओइ सना, हरखाब फैयो माब्लाबा गिनाय, हमदांस' हाया माथो समनि थिननाय। नोंनि मोजां मोननाया नङाथ' आंनि गोसोजों गेलेनाय।